खुलुमबाय दिनैनि NBN नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ कक्राझाराव सा 152 थागिबिफोरनो हानि मोनथाय फोरमानलाइ रानदों एबसुआ जिथामथि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनगिरिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय पेट्रल डिजेल बेसेन बारायग्लाबनायनि हेंथायै गुवाहाटी नोगोरमायाव आसाम प्रदेश महिला कंग्रेस कमिटिया हेंथा खुदिसारदों आरो मंगोलियायाव माइ आबाद खालामनाय हाबाफारिया जुरिजेनबाय दानिया फैदो आबुं रादाबाव कक्राझार जिल्लानि हलथुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव जुग समनिफ्रायनो हाग्रा ओनसोलाव रायजो जाबोनाय थागिबिफोरनो सरकारा हानि मोनथाय फोरमानलाइखौ शनिबाराव राननानै होबाय कक्राझार सहराव थानाय बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म सावराय जथुमनि नब्लाङाव प्रजेक्ट डाइरेक्टर ITDP कक्राझारनि बानजायनायाव खुंफुनाय मोनसे थेलेबलेब हाबाफारिनि गेजेरजों कुसुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय गंथाम गामिफारि जर्दानपुर सानजा जर्दानपुर आरो 3 नं जर्दानपुर गामिनि थागिबिफोरा हानि मोनथाय आयेन 2006 मायथाइखौ बिथा खालामनानै फोरमानलाइखौ गांफा गांफा राननानै होयो आसामनि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ मख'नाय जायोदि हानि मोनथाय फोरमानलाइ राननाय हाबाफारियाव गासै 3 नं जर्दानपुर गामिनि सा 33 जर्दानपुर गामिनि सा 54 आरो सानजा जर्दानपुर गामिनि सा 62 थागिबि सुबुंफोरनो हानि मोनथाय फोरमानलाइखौ राननानै होनाय जायो ओरैहाय फोरमानलाइ राननाय हाबाफारियाव आसामनि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म BTCनि मावफुं सोद्रोमा राजीव कुमार ब्रह्म हलथुगाव हाग्रा खोन्दोनि DUFO कमलेश्वर ब्रह्मजों लोगोसे जर्दानपुर सानजा जर्दानपुर आरो 3 नं जर्दानपुर गामिनि रायजो राजाफोराबो हाबाफारियाव बाहागो लायो बिनिफ्राय आरो मैगं थाइगं गायबाय होमबासो नोङो खेथि मावनायजों माने मोनजानो गोरों जागोन ओरै मावखायो जोंनालाय बर'फ्रा माइ आबाद मावखायो खनसे मावनानै दलर जनानै थायो बेजों खिन्थु दंफांनि जि मुल्य बे मुल्यआ फैया अबोर दङ माखासे दंफां दङ बे दंफांफोरखौ जोंहा नार्सारि खालामनांगौ दा नार्सारि खालामनानै बेखौ जोङो माने गायनांगौ दलाय एकदम डिजाइन खालामनानै गायदो सासेया नैबेहाय हा मोनबाय बेयाव सासेया मोनबाय सासेया बेयाव मोनबाय बेखौ डिजाइन खालामनानै गायदो दलरसे गायदो ओमफ्राय नोंनि न'आव बियो साइकेलखा गोग्लैनानै अपकारबो खालामनाय नङा हार्म खालामनाय नङा सान्दुंबो नांनांगौ बे दिगखौ नायनानै गायदो आरो दा बारा बुंबा मानो बेबायदि दंफां गायनो थिनजोंसो सानलायनांगोन खिन्थु आङो भबिष्यत बानि होदो भबिष्यत बानि होदो बे भबिष्यत बानिखौ नोंथांमोना आखरे जुदि पालन खालामोब्ला नोंथांमोना उनाव गावनो सानसे समाव बे बाथ्राखौ गोसोखांगोन 152 জনৰ আমি টাইটেল অৰ্থাৎ পাত্ৰা আমি বিতৰণ কৰিম আমাৰ বাকি পাত্ৰাসমূহ DFO কচুগাঁও আৰু বোধপুৰ হলদুগাঁও আছে দুইজনে মিলি তেওঁলোকে প্ৰস্তুত কৰি আছে প্ৰস্তুত হোৱাৰ পথত আৰু যেতিয়াই হয় আমি এনেকৈ আনুষ্ঠানিকভাৱে আপোনালোকক পুনৰ এই পাত্ৰাসমূহ বিতৰণ কৰিম गुन गोनां सोलोंथाइ मावबिथांखिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद सुंद'यै एबसुआ गुबुन बोसोरफोराव होबोनाय बायदि देग्लायबो 2008 बोसोराव बर' बिजोंजों फरायनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय आरो बर' आयदायाव गोबांसिन नम्बर लाखिनानै बिमा रावजों सोलोंथाइ लानाय जाफुंसार जानो हानाय गासै 10 HSLC आनजादाव उथ्रिसारनानै बर' बिजोंजों फरायनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय गुन गोनां फरायसाफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय प्रथम आमार टप 10 पाइसे नंबर 1 राइडो बसुमतारी UN एकाडेमी तामुलपुरफ्रा तेखेते टोटल मार्क पाइसे 565 94.17%। सेकेंड पाइसे सोरांसार बसुमतारी बाथौ आश्रम हाई स्कूल मेदाघाट बाक्साफ्रा टोटल नम्बर पाइसे 561 93.5%। थर्ड पोजिशन पाइसे प्रियम कुमार ब्रह्म UN एकाडेमी कक्राझार 556
নম্বৰ পাইছে টোটেল 92%। আৰু 4 নম্বৰত আছে শ্ৰী মুলুকমা বড়ো UN একাডেমি তামুলপুৰ বাক্সাৰ পৰা টোটেল মাৰ্ক পাইছে 555 92.5%। 5 নম্বৰত আছে মিছ দনমণি ৰামচিয়াৰী বাথৌ আশ্ৰম হাই স্কুল মেটাঘাট বাক্সা টোটেল নম্বৰ পাইছে 552 টোটেল পাৰ্চেণ্টেজ 92। 6 নম্বৰত আছে ডনিষ্টা মছাৰী UN একাডেমি কোকৰাঝাৰ 549 91% পাইছে। আৰু 6 নম্বৰত ডাবুল আছে মানিক বসুমতাৰী বাথৌ আশ্ৰম মেটাঘাট বাক্সাৰ পৰা 549 91%। 7 নম্বৰত আছে অভিজিত ব্ৰহ্ম UN একাডেমি তামুলপুৰ বাক্সা 548 91% পাইছে। 8 নম্বৰত আছে উত্ৰিশা কুংগুৰ বড়ো বাথৌ আশ্ৰম হাই স্কুল বৰিমাকা বাক্সা 544 90% পাইছে। আৰু 8 নম্বৰত আৰু ডাবল মিছ জমুই নাৰ্জাৰী বাথৌ আশ্ৰম হাই স্কুল ডমডমা নলবাৰী 544 90% পাইছে। 9 নম্বৰত কৃষ্ণা জুলি বড়ো ফাতুৰ্কি ফৰাইচালী চালবাৰী বাক্সা 543 90% পাইছে। আৰু 10 নম্বৰত শ্ৰী মনজিত বসুমতাৰী উলুবাৰী হাই স্কুল বিজনী চিৰাং 540 90% পাইছে। क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय मिरु एबसुनि मावखुलियाव शनिबार बेलासिनि 3 रिंगायाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव मिरु एबसुनि सोलोंथाय नेहाथारि कास्टम बसुमतारीया बाहागो लानानै बुङोदि 2018 मायथाइनि HLC आनजादखौ टप 10 मासि आवग्रिनो हायाखैब्लाबो बर' बिजोंजों फरायनानै HLC आनजादाव साबसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ फैगौ 4 जुन अक्ट'आव क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 10 फरायसाफोरखौ बरायनाय जागोन होननानै बुङो आरो गाहाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौबो गथायगोन होननानैबो खौरांगिरि मेलाव बसुमतारीया बुंबावदों। আজি আমি কমল কুমাৰ 13 কমল কুমাৰ দেৰহাসাৰ বঁটাৰ ৰিজাল্ট আমি ঘোষণা কৰিলো আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীক আমি হিউমেন ৰিসোৰ্স অসমত আমি আমন্ত্ৰণ কৰি কিনে তেওঁলোকক আমি প্ৰত্যেক বছৰ 2006 পৰা আমি দি আছো। আৰু এই আমাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই যে কমল কুমাৰ দেৰহাসাৰ বঁটাৰ যোগেদি যে ষ্টুডেণ্ট কিটা ইনকাৰেজ পাব। তাৰ পিছত আমাৰ যে UPSC যে সাকসেস হল UPSC এক্সামত মনোজ স্বৰ্গীয়াৰী তেখেতেও আমি ফেলিচিটেশ্যন দিম যে আমি ভাবো যে অসমৰ যে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী বা বড়ো মিডিয়ামৰ ছাত্ৰ ছাত্ৰী তেওঁলোকে যে কম্পিটিটিভ এক্সামত আগবাঢ়িব আৰু ইনকাৰেজ যে এই ফেলিচিটেশ্যন প্ৰগ্ৰামৰ দ্বাৰা যে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু পাছ হোৱা পাৰ্চেণ্টেজটো আৰু বাঢ়িব এইটো আমি আশা কৰিলো। ধন্যবাদ। सोलायथायनि स्लगानजों आसाम आरो हादोरनि खुंथायनि गोहोआव थानाय BJP सरकारा आथिखालाव सरासनस्रा नोगोरारि जिउ खुंनाय राहाखौ जेंना खालामदों होननानै गोख्रों अजद दैखांदों दुलाराय आसाम महिला कंग्रेस कमिटिया। आथिखालाव अख्रां मोनहास'लायनाय पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बारायनाय आरो सानफ्रोमबो जिउ खुंनायाव बाहायबाय थानाय मुवा बेसाद मैगं थाइगंनि बेसेन बारायग्लाबनायनि हेंथायै आसामनि राजधानी गुवाहाटी नोगोरमानि राजीव भवनाव दुलाराय आसाम महिला कंग्रेस कमिटिया गोख्रों हेंथा खुदिसारो। आसाम प्रदेश महिला कंग्रेस कमिटिनि बानजायनायाव शनिबाराव दिन्थिफुंनाय धरना होनाय हाबाफारियाव गोबां आइजो कंग्रेस दैदेनगिरिफोरा आखायाव प्लेकार्ड बेनार फेस्टुन लानानै आसाम सरकार हाय हाय BJP सरकार गो बेक नरेन्द्र मोदी गो बेक बायदि बायदि स्लगानजों थासारिखौ गोमखांहोयो। দেখা পোৱা গৈছে এইদৰে প্ৰতিবাদী কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছে সেই দৃশ্য দেখুৱাই আছো। আৰু এইদৰে যি অত্যাৱশ্যকীয় সামগ্ৰী বোলে কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ সেই যি মূল্যবৃদ্ধি ৰোধ কৰিব পৰা নাই তাৰ প্ৰতিবাদত এতিয়া खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव आइजो कंग्रेस दैदेनगिरिया बुङोदि हादोरनि खुंथाय गोहोआव थानाय BJP सरकारा थारैनो सरासनस्रा नोगोरारिफोरनि जिउ खांनाय मुवा बेसाद बेसेन बारायनाय आइजो माहारिखौ रैखाथि होनायाव फेलें जादों होननानै गोख्रों अजद दैखांदों। আমি আপোনালোকে দেখিছে আজি আমাৰ ইয়াত এইখন চৰকাৰৰ দিনত মহিলাৰ কোনো সুৰক্ষা হোৱা নাই, সেইকাৰণে সকলো জাগি আহিছে। তাৰোপৰি সকলো বস্তুৰে বৰ্ধিত দামত মানুহৰ উশাহ নিশাহ হেৰাই গৈছে। আজি আলু 25-30 টকাত খাবলগীয়া হৈছে। আজি প্ৰত্যেকটো বস্তু দাইলৰ পৰা আৰম্ভ কৰি কেৰাচিন তেলৰ পৰা গেছৰ পৰা একো বস্তু মানুহে কমত পোৱা নাই। তেওঁলোকে
যিখিনি মিথ্যা মিছা কথাৰ আশ্ৰয় লৈ পেলাই আমাৰ এই চৰকাৰখন ইয়াত গঠন কৰিছিলে এতিয়া তাৰ কোনো আমি সুফল দেখা নাই थांनाय 20 मे अक्ट'बर राज्य सभानि एमपि बिश्वजित दैमारिनि दैदेननायाव बड'लेण्डनि मोनसे थान्दै हानजाया मंगोलियायाव माइ आबाद खालामनो दावबायलाङो बड'लेण्डनि सा 10 थान्दै हानजाया मंगोलिया हादोरनि आरांगा सेमि सोंनाय रायजोआव सौहैनाय लोगो लोगो सनिबारनिफ्राय आबाद मावनाय हाबाफारिखौ जुरिजेनो राज्य सभानि एमपि बिश्वजित दैमारिया NBNN खौरांगिरिनो खौरां दैथायहरनाय बायदिब्ला बड'लेण्डनि सा 10 आबादारि थान्दै हानजाया मंगोलिया हादोरनि आरांगा रायजोआव आबाद मावनायखौ जुरिजेनबाय होननानै खौरां दैथायहरो আমাৰ হাতবোৱা আৰম্ভ হৈছে ইয়াতে আমি ধান খেতিটো কৰিম এইখিনি এৰিয়া আমাক দি দিছে আৰু যিজনে ট্ৰেক্টৰ চলাইছে এতিয়া তেওঁ হ'ল এই প্ৰভিন্সৰ তেওঁ মুখ্য হয় এইটো ৰাজ্যৰ আৰু তেওঁ নিজে আজি মাটিটো মানে বাছি পালে দি দিছে তেওঁলোকৰ কিছুমান গভৰ্ণমেণ্ট ইউনিটি আছে তাৰ মাজতে তেওঁলোকে মানে আজি সেইটো ফাইনেল কৰিলে আৰু এতিয়াৰ পৰাই মাটিটো তেওঁলোকে মানে ট্ৰেক্টৰ যেতিয়া হাল বাই ক্লিয়াৰ কৰি দিব जोंनो बे हाखौ होबाय आरो दा जोंनि बे प्रभिन्स बे स्टेट मोनसे दा बिनि सासे गाहाय बियो मुख्य आगोलाव एमपिबोमोन गतिके चेयारमेन दा बियो गावनि ट्रेक्टरजों हालेवनानै जोंनो बे एरियाखौ हगारबाय दा हालेवगासिनो दङ जों दा मंगोलियायाव दं मंगोलियानि जोङो मोनसे बिराद what was the name of this place Arangar Arhangar Sevis बुंनाय जायगा बियो आरहांगार बे मोनसे रायजो এটা आरहांगार এটা রাজ্য হয় মঙ্গোলিয়া দেশৰ আৰু ইয়াৰ মুখ্য মানুহজনে আমাক আজি এই মাটিৰ ওপৰত মানে ঠিক কৰি দিছে এই এতিয়া আমাৰ এমপি ছাৰে ট্ৰেক্টৰত উঠিছে তেখেতে হাল বাব প্ৰথম আমি মঙ্গোলিয়াত প্ৰথম আজি খেতি কৰাৰ কাৰণে হাল বাইছে সেইটো আমাৰ অসমবাসীৰ কাৰণে খুব মানে ভাল কথা এই দিনাই এমপি ছাৰা गाखोबाय ट्रेक्टरा हालेवजेनबाय नै मंगोलियायाव जों माने देरहासारनायनि बाबाखौ बुंबाय बे ओनसोलनि साहा बनाय আছে बे बिसिनि मंगोलिया साहा बिराद बुरजा बुरजा साहा लोङो बिसोरो मंगल साहा दा जों बेखौ लोंसिगोन नै जोंहा पालवान मेरा दीदी है पालवान बानायबाय थादों एकदमबारे नै दा जों दसे थानानै साहा लोंसिगोन बिसोरखौ जोंनि खुनु सिनाखि नङा जों जास्ट हाबब्रबदों फैदों आरो बिसोर बरायदों आरो जोंखौ बिदि दा ফুজিগাसिनो দं আমি কোনো চিনাকি নাই এতিয়া আমি উলান বাটার ঘুরি গৈ আছিলো বাটতে দেখিলো তো আমি আহি চাই আছিলো আমাক ঘৰৰ ভিতৰত মাতিলে আৰু গটে তেওঁলোকে আমাক এতিয়া জবৰদস্ত চাহ পানী খুৱাই আছে আৰু ভাতো খাবলৈ দি আছিলে আমি ভাত খাই আহিছো অলৰেডি নাই এটো আমাৰ সিস্টারই হল আৰু আমাৰ বাটত रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों क'क्राझाराव सा 152 थागिबिफोरनो हानि मोनथाय फोरमानलाइ रानदों एबसुआ गाहाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनगिरिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय पेट्रल डिजेल बेसेन बारायग्लाबनायनि हेंथायै गुवाहाटी नोगोरमायाव आसाम प्रदेश महिला कंग्रेस कमिटिया हेंथा खुदिसारदों आरो मंगोलियायाव माइ आबाद खालामनाय हाबाफारिखौ जुरिजेनबाय बेजों लोगोसे जोंनि दिनै रादाबा एसेनोसै गोजोन्थों।